खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। फैगौ जुलाइ दानाव बर' बिजोंनि थाखाय 5,000 फोरोंगिरिफोरखौ लानानै एडुकेशन अन टीचार कनक्लेव खुंगोन। बे बाथ्राखौनो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। एबसुनि इनिशिएटिभआव 5,000 टीचारखौ लानानै एडुकेशन आरो टीचार कनक्लेव बर' मिडियामनि थाखाय जोङो जुलाइ दानाव सामार भेकेशनाव खुंनो थाखाय जों थांखि लादों। बिथां दिपेन बर'आ गुणोत्सव आनजादनि गाहाय थाखोनि फिथाइनि सायाव सावरायनाय हाबाफारियाव खौरांगिरिनि गेजेरजों सोलोंथाइनि सायाव माखासे बाथ्राफोर बुंथिदों। बिथां दिपेन बर'आ बुंथिदों दि फरायसाफोरखौ जों मोजाङै थुलुंगा खांहोनांगोन जाहाथे फरायसाफोरा थाखोनिफ्राय बाहेरायाव थाया, ड्रप आउट जाया आरो बिमा-बिफाफोराबो गथ'फोरनि फरायनायखौ नायनांगौ दं। बेनिखायनो बेफोर गासै बिथिंखौ नायनानै फैगौ जुलाइ दाननि गोलोम बोथोरनि बन्द'आव एबसुनि इनिशिएटिभआव 5,000 फोरोंगिरिफोरखौ लानानै एडुकेशन अन टीचार कनक्लेव खुंनो थाखाय थांखि लादों होनना फोरमायदों बिथां दिपेन बर'आ। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि खेबफ्रोमबो 15 दिननि उनाव आन्चलिक आरो जिल्लाया सोलोंथाइनि मोनसे टीम दानानै फरायसालिफोरखौ नायबिजिरनायनि मोनसे हाबाफारिबो लागोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बेनि अनगायैबो बिथां दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा बुंथिबावखो फैजों आबुङै खोनासंना लानि। लेभेलनि स्कुलाव नुयो जे बिथांमोना रिजाल्टनि सायाव कम्पिटिशन जायो बा नोङो क्लासनिखौ मालाबाबो खथि खालामनो नागिरा आरो बेखायनो बर' मिडियामनि मेक्सिमाम स्टुडेन्टआ सरकारि स्कुलाव फरायो, बिनि उनावसो भेन्सार स्कुल, बिनि उनाव प्राइभेट स्कुल। दा सरकारि स्कुलनि संख्याया दिनै 3,000निबो बारा दङ बर' मिडियाम, मिक्स मिडियाम आरो सिंगल मिडियाम। दा बेखौ जोङो थिग खालामनो हायाब्ला भबिष्यत 1-2-3 लाख बर' फरायसा फरायसुलि भबिष्यतआ दिनै आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स स्किल डिजिटाइजेशननि दुनियाव जों जुदि कम्पिटिशनाव थांनांगौबा जोङो मालाबाबो बै लेभेलाव सहैनाय नङा। दा बेखायनो टीचार्सफोरनिफ्राय आरो गोबां लेभेलनिफ्राय मोनसे कमप्लेन दङ जे सिंगल टीचार स्कुल, बे सिंगल टीचारखौ सरकारा ट्रेनिङाव सरकारनि गुबुन गुबुन खामानियाव बाहायो, सेन्सासआव बाहायनाय बा नोङो इलेक्शननि डिउटियाव बाहायनाय, बेथ' मोनसे आलादा दिग। बेयाव मेन पावारनि प्रयोजन जायो, सरकारा मोनसे नीतिनि सायाव बेखौ खामानि मावदों। बिनि बादैबो बिनि अनगायैबो जेफोर एक्टिभिटिफोराव बिथांमोनखौ इनभल्व खालामनो गोनां गैयामोन, गोबां एक्टिभिटि होनानै दोनदों जायनि थाखाय क्लासाव स्कुलाव बिसोर खम सम मोनो, बाहेरा एक्टिभिटियाव बांसिन इनभल्व जानो गोनां जायो आरो बेखायनो बे मोनसे गिदिर मोनसे थासारि। आरो बेखायनो दिनैनि सावरायनायाव एबसु आरो फोरोंगिरि जे खामानि मावनो गोनां दं हमवर्क जोंनि लेभेलाव मावगोन, फोरोंगिरिया प्रपारलि एकाडेमिक क्लास स्टुडेन्टनि इभालुएसन एसेसमेन्टखौ मोजाङै खालामनांगौ। लोगोसे गार्जेनाबो रेसपन्सिबिलिटि दङ, गार्जेना गथ' गथायनि फरायनाय हमवर्क डिउटिखौ नायनांगौ दङ। फरायसा फरायसुलिफोरखौ जों मटिभेट खालामनांगोन जाहाथे क्लासनिफ्राय बाहेरायाव थाया, ड्रप आउट जाया आरो बेखायनो जोङो बे गासै दिगखौ नायनानै फैबाय थानाय जुलाइ दानाव एबसुनि इनिशिएटिभआव 5,000 टीचारखौ लानानै एडुकेशन आरो टीचार कनक्लेव बर' मिडियामनि थाखाय जोङो जुलाइ दानाव सामार भेकेशनाव खुंनो थाखाय जों थांखि लादों। लोगोसेनो प्रत्येक 15 दिननि उन जोंनि आन्चलिक जोंनि डिस्ट्रिक्टआ मोनसे एडुकेशननि मोनसे माने सेल बा टीम दानानै जोंनि स्कुलफोरखौ भिजिट खालामनानै बिनि पारफरमेन्सनि सायाव, बिनि क्लासनि सायाव, स्टुडेन्टनि जे एक्वेड नलेजनि सायाव माखासे एक्टिभिटि लानायनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो थाखाय जोङो दिनै थांखि लादों आरो बे सावरायनाया जथेस्थ' इम्परटेन्ट। आरो एकाडेमिक रिजाल्ट आरो फरायसा फरायसुलिनि जि गियान बे बुथुमनायनि बेलायाव जाहाथे फोरोंगिरिफ्रा बांसिन स्ट्रेस होगोन, टीचार आरो गार्जेन आरो स्टुडेन्ट बिनि सायाव बांसिन खामानि मावगोन आरो एबसुआ जि लेभेलाव सापर्ट होनांगौ जोङो सापर्ट होलांगोन। सरकारा जिखिनि मावनो गोनां दायित्व दङ एपइन्टमेन्ट होनायनि बेलायाव, अफिसार एपइन्टमेन्ट, टीचार एपइन्टमेन्ट, टेक्स्ट बुक, सरकारखौ जों दाबि खालामगोन आरो सरकारा टाइम मथे बे गासैबो खामानिखौ मावनांगौ होननानै जोङो दाबि दैखाङो। बेखिनि बाथ्रायानो। गोजोन्थों।